बे जाहैबाय सराइबिल हस्पिटाल लोगोफोर आं दा सराइबिलाव दंफैयो मेडामखौ दोनफैदों गेटआ बिल्डिं जोबनाय गासिबो बिल्डिं जोब बिल्डिं जोब सराइबिल हस्पिटाल डक्टर खाना मोजाङानो सराइबिल मडेल हस्पिटाल नायदो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय लोगोसे शेयार खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि गेजेराव आङो सानफ्रोमबो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो ओरैनो सिङाव हाबाखिसै आं लोगोफोर ओरैनो बायहेरायावल' खेबबाय ओरै गैला नै फुराना जाबाय नैबो गारि दोनग्रा ओरैनो नायदो बेबा अबे जायगानि बायलायखो जानो लकेलनि नोखादां बियो लकेलनि खागोन औ बेबा बिसि बुरजा जाबा थाल मोनो बेबा माइखौबा जानो ना माइखौ नुखायो जाखो ड्राइभारानो सिखारोदां बै माबायाव क्लासाव सिखारोदां बे माबायाव नङाबा बोथोर बे मिटाराव बुंनायखौ मोनथिना दोनफैनो औ गैला खामदाल हरफ्रासो खामलाफोरनि ओंखाम गैला औ खामलाफोरनि माबा गैला नोङो बिगासेखौलाय माथो बेसे गोबाव लानो दसे हागोन दसेनो हाखायोना बेसेबां गुवार गुवार लालांखायो उनाव दे होमबालाय जेबो खामानि गैला बासो खालामनांसिगौ होनदानो 1400 दालाय बिदि नङा 1400 होनदों औ 1400 लादोंनो बिगायाव खामलाफोरनि ओंखाम गैला आरो मोसौ मोसानिबो आदार गैला बाव होथारनांगौबा नेपखौ जमा खालामनानै संख्रि सारै सारैसो होनांसिगोन